उफाय गैया लोगोफोर मिथिबायना नेटानो नाङा माने ओरैबायदि आरो कारेन्ट होननायथ' गैखाया बेखायनो खोमसि खोमलावसो होदां दसे ओरैनो नेट नांमारा नांमारा होनना ट्राइ टु आन्दारस्टेन्ड खालामदों माने हराव एसे नाङो आरोखि ना ओमफ्राय माने भिडिअखौ बानायना लायोबा हराव आपलड होनांसिगोन आं बेखौ आनजाद मोनबाय आरोना आं गाबोन भिडिअखौ सानाव बानायनोसै ओमफ्राय हराव आपलड होनानै नोंसोर बिदिनो फुंनि 5ता 6तासोआव नायदो आरोना भिडिअखौ फुंनि थाखाय पाब्लिक होना दोनसै बा 12तासोनि थाखाय सानसौफुनि 12ता दिगदार गामियाव आयै माला एसे मोजां फैबावगोनथाय जोंना जोनोमगिरि बिमाया एसे मोजां फैबा थांसैमोन बेनिफ्राय आं बिराद दिगदार मोनो गामि नेटवर्कआनो बिराद प्रब्लेम मबाइल चार्ज होनोबो ओरैबायदि दिगदारलै बिमाबा आयै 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 न'नाथ' बेटारियानो गाज्रि जाना दं मालायनाव खारथिं खारथिं होनांबाय ए नै जोंना एम ए बि फाग्लाया मा ओंख्रि जाखो कारेन्ट होननाय गैयालै खुमब्राजों दालिनो एम एम बिना ओंख्रिया गोथावानो खुमब्राजों दालिया मोजां ओमफ्राय जोंहा सुमित बसुमतारी फंबाय दंमोन फंबाया फैदो लायबाव होनदों आदा मारै जाखो होनदों उफाय गैया फंबाय माने कारेन्टथ' गैखाया ओमफ्राय सोगोमसार एस बि हाय होनना बुंदों जोंहा प्रथम कमेन्ट खालामदों जोंहा फंबाया ओमफ्राय गेरेमसा बर'फोरा मा खोमसिलै आदा होनो उफाय गैया फंबाय आं गामियावसो दंफैयो दे माने आइ लोमजादों नालाय आं दाख्लैनो फैदों 14 थारिखआवनो फैदों आङो दा आइ लोमजाबाय थादों बेखायनो मालाबा मालाबा होननानै गोदाव सोराव फैनांबाय नेटानो नांखाया बे नेटवर्कनि थाखायनो आं फैनो बायो माने गामियाव भिडिअबो आपलड होनो हायाखै आरो कारेन्ट गैया बिराद दिगदार दुखु दाहासो हर गेजेरावबो लाइभ होलाबायदों माने आं मानो लाइभ होदों मिथिगौना नोंसोरो माने आं गाबोन सानदोंमा भिडिअ मोनसे बानायनि मोनसेयानो जा मोननैयानो जा आरोना ओमफ्राय गाबोन हरनि बिदिनो 11ता 12तासोआव आपलड होसिगोन भिडिअखौ नोंसोर समफोरसो नुगोन आरोना भिडिअखौ बहुद दिगदार नेटनि बाबो हमनानै होयो जेला आंनि आंगोनि लोगोफोर बा बिदा फंबाय मोनसे मोनसे लाइटखौ होलांदो आं फन सायनानै एथ' हर गेजेराव फैबाय जेला आंबो नोंसोरनिफ्राय आरो फिन डाबल अननायखौ बिबाय आरोना लाइक बिबाय मोजां जायाखै नामा ब्र मादारा गैया खिन्थु सिंस्रिनि प्रब्लेमाव दङ सिंस्रिनि प्रब्लेमा जोबाखै आदा बाजैया बहा दं दङ बाजैयाबो फैदों जों गासिबो फैखाजोबदों मानो होनबा आंबो फैनाय मा जानो नङा होमबा बाजैयासो संनानै खावनानै जाहोफैगोन लोंहोफैगोन नालाय ओरै बेराफारसे फादाराबो सिंस्रिनि प्रब्लेम मादाराबो सिंस्रिनि प्रब्लेम गोरबोआव जोबथा दुखु मोनबाय आं आंनि बेवाइ आरो फंबायनि सायाव
इसोर बेबायदि समाव बिदि गारनानै थांनाङामोन आरोना। बियायं फिसाखौ हस्टेलाव नागिरबाय गाबखुमाबाय बेस्रा आंखौबो लांफादो आंबो थांसै मानोसै 5 बोसोरसोनिल' गथ' ओरैबायदि ड्रेस बायना हैबाय जानाय लोंनाय बायना हैबाय जुथा गैला आयं जुथाखौनो सिगाङावनो बाबामोननि सिगाङाव जिबाय होनखादोंमोन आं बायना होलाङाखै होननानै जुथा बायनानै हैबाय। थांनोसै समावबो बिफाया रुखु रुखु गाबलांबायनो बिमाया थरथिंसेबो मोदै गलांखाय जादों फाग्ला उन्दै गथ'आ बिदि खोन्थानो रोङोना 5 बोसोरनि गथ'आ बिदि खिथानो रोङोना सोरनिबा फिसाया। आदा उन्दुनोसै दे बाय बाय औ दे फंबाय दे उन्दुदो गुड नाइट। बबेयाव गारना थांखो तामिलनाडुलै फाग्लासो तामिलनाडुआव गारना थांबाय। हस्टेलानो जाबावा बिनि सायाव बेराफारसे मानसि गिदिरफ्रानो थाफायना थाफाया नायग्राफोरनाव हस्टेलाव मानसि गिदिर थाग्रा बैसांखौनो नुवाखै खेला फारसेनिफ्राय नायजोबदां अननानैसो भिडिअ लायाखै आं हस्टेलखौबो अननानै माने मबाइलानो चार्ज गैयाबा खामायनोसो थांदोंदां होनना खामायनोसो थांदों बेथ' सिय'रानो नाथाय एसेबां उन्दै आरो बिमा बिफा गावनिनो जोनोमगिरि सोरजिगिरि बिमा जोंनि मादार फादार नङा होमबा बिखुनजो बिहाव जाखाला मिथिखाबाय अलरेडि थिख्लिसे दै थिखोनो हाला बेखौ मानो गारना थांनांगौ एसां गोजानाव थांनो बिदिनो खाथि खाला जों जेरै थादों बेफोरबायदियाव थाहै फैनो गोसोबानो फैब्रबनो हायो आरो गैयिनि सायाव गैयै गथ'खौ हस्टेलाव सोना गालांदों गथ'खौ सोनांगौ मोजां इडुकेसन होनांगौ बेखौ आं बाजायाखै होनोबोथ' हानांगोन ना गथ'नि फरायनाय माबाखौ दिहुननोबोथ' हानांगोन फरिखा जोबबानो लांफै आरो लांफैनानै जों फैनो ओंखारनाय लोगो लोगो बेसे गाबबाय गथ'आबोला फिसा फिसा हरसे सानसे गाबलायदोंनो गाबोन बायदियाव थांगोनबा दिनै बायदियाव होमबाबो बिमानिफ्राय थोबसे मोदै गवाखै जाहैदों माने ओरैबायदि गथ'आनो खिथाजोब्बाय जोंनो 5 बोसोरनि उन्दै गथ' सासे नाबालक बेखौ बिदिनो खिथानो रोङो मामाया एसेबो गाबाखै होननानै ओरैबायदि खिथादों खामायनोथ' थांखायो फंबाया थांखायो फंबाय थांनायावनो माने गावबो बिराद थांनो लुगैयो हायलाब हायलाबनो बाहेरायाव
गुवाहाटियाव हमना लायजाखांबायलै खारनानै जोंना बेवाइया माने रावबो सोरबा हौवाजों नङा आरोना मोनसेखौजों खामानि मावनो खारखुमायो आरो बिदिनो फंबाया ओरै बायहेरायाव थाबाय ब्लद मालायजों खारखोमाबाय मालाय माने न'खरनिनो मानसि गावनिनो हिनजाव मानसियानो आरो भिडिअ आगारदोलै भिडिअ आगारदो जाबोगासिनो आंखौ ओमफ्राय जोंना फंबाया नोंनि बेवाइखौ भिडिअ होदोलै भिडिअ आगारदो होनो मा फाग्ला खुनखा आन्ध्र प्रदेशआव मानसि लायनो थांनो ओंखारदों थुमथाम जालुकबारियाव गारि नेफुगासिनो आं होनबा आं आगारथ'वा साननैसो नायबाव होनना बुंबाय ग्रोबनो मोनहैबाय गुवाहाटियाव नागिरनानै गुवाहाटियाव नागिर जेरावबो थांनो रोङा बे गुवाहाटियाव नागिरनानै देनजार गोमोथिं दं न'आवबो आथिं आसुगुर खना खना अख्लाबफैजोबो आंखौ आसि फिसालाय आसुगुर खनायाव मानो साबाय थाखोरा होननानै नायबाय गोमोथियाव अख्लाबलांबाय आसुगुर खना खना मोदोमखौ दांनो अख्लाबना गालांनाय फाग्ला मोदोम ओंखारलायनाय बेथ' हरनि समाव फैनाबाबो नोंसोर आंखौ सापर्ट होफैदों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय दै दासो बार'थाल' माखौ मिनिखोब्रा जोंना ब्र'आलाय जालालै जोंना नों दाख्लै फैफानायबा मा खालामबावो नोङो बर' नों दिनैफोर थांफिनसिगौमोन ना मैयानो थांफिनगौमोन ना गाबोनफोर थांफिनगौमोन दे मैयाथ' 15 आगष्ट नाथाय नोंखौ लाबोनानै मायाव दोनगौमोन आं हायाव ना अख्राङाव गोमोथिंखौ आदसा गोमोथिं आं बे केमेरा जायोना जाया र' माबा लाइट जायोना जायो आंनोनो देखायनि बेग नायना ला नै जोंहा न' नै रुमा नै एन्जरानो न'सिङाव बायदि धामफोर खोनादों ना मानि औवानिसो दै मोनसे समाव भिडिअ नुगोन नोंसोरो बे बारावनो नुनो हागौ आं गुवाहाटियाव मोनहैफिनबानो भिडिअ आपल'ड होनो हाबानो मोजां भिडिअ बानायगोन आं हयथ' गाबोनफोरनो ब्लग सिस्टेम बानायनो हागौ आरो ना नायनानै ला जोंनि न'खौ नै फाक्कानि धालाय गोजा बियो मिथिबायना हानि सिमिट बियो हानि सिमिट होनो बेखौ हानि फाक्का नायनानै ला बैसांफ्रा नाय फालें अट'मेटिक बियो बे बैसाङा नोङो सुइस थुआगौ मानि बेखौ दोरद होनोबो हाया सुइस थुनांगोन थारमाने सुइसआ जाबाय सिखा नङाबा खन्था आरोना हायाव थुनांगोन एरफुनांगोन बहा लांनो गोसो लांनानै गायहैनो हागोन बेबायदि बिनि अनगा जेबो उफाय गैया नों ओइथिं लांसैलै होननानै ओरैनो दुखु ओइ खर'थिं बे खर'थिं हमनानै बोखांबानो थांगोन नों बेयाव उन्दुनांगौमोन आरोना फैनायबा बे नुनायाव दाख्लैसो बायना लाबोब्रबदों माने नोंखौ फैगोनदां होननानै आंना जायोलै जेरावनो जानोथ' जायो ओमफ्राय नों बिदि सायाव उन्दुगोन आरोखि बिदियाव उन्दुगोन नों आंनि नङालै बे फंबायनि हाबानिसो बे फंबायनि हाबानि नों बिदियाव उन्दुनो हागौमोन बिदि खुथ्रु खाथ्राव उन्दुनो हागौमोन नोङो मोदोमानो साजोब्बाय एन्टिब्र'नि न'आव थांनानै होनगौमोन आरोना दुरनाम मोनसे ओंखारसिगोन आरो आंहा रेकर्ड मोनसे ओइ बियाव गय गैला आलुफोर दंजोबो नै न' सिङावनो आलु गाजा बेरनाय आलु जोलै रटेटसो जादों नै दुखु मोनोलै गोरबोआव
न'खरनि खोथा माबाथाय बेखायनो टेनसन थाबाबो टेनसन गैयि बायदि रायलायोना आं। बै मोनसे दरजा जोंहानि न'खरनि मिथिबाय बे ओरैबायदि जागोन नोङो बेखौ सुइस होआगौमानि जाया बेयाव थुनांगोन दै बेयाव आरो खनसे थुनांगोन ओमफ्राय ओरै बोखानांगोन आरो होमबासो गेवलांगोन इयो नङाबा गेवहोनो हाया नों। बेफोर जाबाय जोंहानि न' बाउण्डारि खर' देखायबाय आं सोर सोर लाइभआव नायदों। बे न' बाउण्डारि ओमफ्राय नै न'आ मिथिबाय ओइ साखौ नायदो ओमफ्राय नैखौ नायदो खामसालिखौ सलारखौ नायदो सलारखौ नुबाय सलारा हाग्रामा हरनाय ना प्रमद बर' हरनायमोनथाय जाय हक बे मिथिबाय बिराद दामि बे थिंनि दामा मिथिबाय ना नोंसोरो नोंसोरनि फुरानानिया मिथिया बेखौ ओमफ्राय नैबे लहानि दामखौ मिथिगौ नोंसोरो खेनसि बाथामनि दामखौ बे थसेयाव 8 थाखा 10 थाखा 12 थाखा गोलैयो ओमफ्राय बेखौ थब्रै खालामनो गोनां जायो। बेबायदियावनो जोनोम मोनना देरबाय लावबाय बोरायनाय समसिम सफैलायबाय आंहानो नंगौना नङा नुहैगोन र' नोंसोर सानसे नैबे जाबाय गलि ओरै बन दोनो ओरै बोरमा दोनो हौरै मोसौ दोनो ओइयो सानाव नेट नांबा ओरैबायदि मोजां देखायजोबगौ आं मानसिफोरनो नैबे जाबाय गोदोनि फुराना न' बेयावनो थानानै थांबाय आं नैबे न'आव दा बिमा बिफा दङ जोंनि बे न'आव आंनि बिमा बिफा उन्दुना दं। ओरै नारेंखल दंफां थाइजौ दंफां है गया फांनैसो जाजानाय दंसाबो मोसौ दं मालायनि आदि आं लाबोनायमोन जाबाय नामा 6 बोसोरसो नै फिसाया देरबाय बे दा जोंहानि नामाव दं जोंहानि होनांसिगोन आंनि नामावथ' गैला न'खरनि नामाव दं आंथ' न'खराव गैला मोनसे खोथा बुंनो थांबा आं जुदा जाबाय नालाय आं बोसोरनै बोसोरथामानो जानोसै जुदा जानाया थालिर दंफां सफारि दंफां ओरैबो सफारि दंफां जेथिं फैनाय खोमसि अखाफोरखौ थि थि जोंनाय नुगोन आरो गयाबो 20-30 हाजार लाखायो बेफोर आंनिया मिथिबाय लोगोफोर नैबे जाबाय जोंहा गुवाहाटियाव थाग्रा सासे MMB होननाय हरनाय बेग आरोना इयो बिराद अनबाय बिथाङा आंखौ बेग हरबाय सेन हरबाय गस्ला हरबाय ओमफ्राय माबालाय गिलास काप है बहुद हरो बेस्रा गथ'नि खोथानि बादै खोनानासो दुखु मोनबोनांगौ दं खोनागोन थांनोसै समाव आं गथ'निफ्राय फुरा भिडिअ लागोन नोंसोर मोजां मिथिजोबगोन रा दानिया आं बाहेरायाव ओंखारनानै नोंसोरनो नारेंखल दंफां देखायदोंना बे नारेंखलनि खिथु उनावनो जोंहा हिन्जावनि बिदा बिबाजैनि न' मिथिबाय जाय हिन्जावनि बिदा बिबाजैनि न' दाबो सिला गाफेयाखै जाहैदों माने जोंहानाव गावनि बेवाइखौनो थारमाने बैनायनि हिन्जाव
बेबायदि इन्जुर दुमथेदों माने बेरा बुंनो थाङोबा बेरा औवानि बेरा दुमथेना दोनजोबदों आरो ओरैबायदि अहंखार गियाननि मानसि आरो हिनजावनि सायाव सोलिजोबो जोंना गुमैया गावसोरनि फायखानायाव खिफैनो होआ माने जुदा जाग्रोदों नालाय जोंना बैनाया अबं आरो जोंनाबोथ' आफाया हाला बेमारि बेजोंनो बारस'नानै जोंना न'आव दैखरानो गैबावा थिपखल गैबावा बे फंबायमोनखौ होनदोंमोन आं बाहेरायाव थांसैबा दैखर जावना होलां न'आव होननानै ओमफ्राय जावना होलांदिया बेजोंनो थबस्र' बारस'नानै दै लायोमोन आरो न'से मानसिनाव गावसिनावबो गैया बे गुमैमोननावबो गैया जा हिनजावनि बिदा बिबाजैनावबो दैखर होननाय होमबाबो बेखौ बारस'नानै दै लायोमोन आफाया लामा दंमोन बे लामाखौ दुमथेना होनाय लोगो लोगो आफाया आथिं बायबावदों आरो मोनसे खोथायाव माने बायगुबै बायाखै आथिङा थारमाने आफानि सर्टकाट लामाया गोथेबाय नालाय आथिं बायनाय होनबाय आरोखि आं आं लाइटखौ खोमोरनोसै हाब लाइटआबो जोंबायसो थाबायब्रा गोजौआव जाय हक आं गथ'खौ भिडिअ लागोन आंनि बियाव फिसाखौ दुखु नाङो आं दा बारा रायलायदों माने गोरबोआव बे बेवाइ फंबाय बिमा लोमजादों बिफा बेमार जादों बिसोरनि सायाव एसेबां टेनसन गैबावासो आं दिनै फंबाय आरो बेवाइ बाहेरायाव गथ'खौ गारना थांनायनि सायाव बिराद टेनसन दं माने गथ'खौ गोसोखांबानो बोरैबा मोनो आरो सुखुआ माने मेगनाव मोदै बोहैबोखायो आंहा नायनो थांनोसैनि सिगाङाव मैयामोन ना बिस्थिबारा मैया नायनो थांनो होननानै ओंखारजेननायनिफ्रायनो माने गोरबोआव मोदै गफुंलांबाय थाखादों माने गलांखादों खिन्थु गथ'नि सिगाङाव देखायनो हायाखै आरो जों गाबनानै देखायबा माने गथ'आ ओरैबायदि गाबगोन आरो फैफानो थाखाय आब्रा खालामगोन आरो एबारसो फार्स्ट दोनजानाय गथ' नालाय फरिखा जोबबानो लांफै आयं फरिखा जोबबानो लांफै आंखौ लांफै नोंसिनाव होननानै बिराद बुंबाय थाबाय आं ओंखाम जानोसै ब्र'मोन औ दे जादो दे जालायदो बयबो उन्दुलायदो आं हरनि समाव माने नेटआ खामानि मारोना मारा बे न' सिङाव बेखौ नायदों आरो एसे अननानै दुखु दामोन दे बयबो सोर सोर दङ लाइनाव एसेबाबो खोनादों नोंसोर दिनै आंनि जायफोर नेदों जायफोर दङ आंनि न'खरनि खोथाखौ माने नोंथांमोना अराय सम आं भिडिअनि गेजेरजों खोथा बुंनायखौ खोनायोब्ला गोबां धोनि न'खर बा गोनां न'खरनि फिसा साननो हागौ नाथाय बे नङा नोंसोर दिनै बे हर गेजेरनि समाव जायफोर लाइभआव नायदों एसेबाबो नुनानै मिथिबाय आंनि अरिजिनेल न'आ माबायदि आंनि बिमा बिफाया बहा थायो आं सानाव भिडिअ बानायनानै देखायनो नाजागोन नोंथांमोननो भिडिअखौ आपल'ड होनो हाया सानाव मानो होनबा नेटआ बिराद प्रब्लेम जाखायानो मथा मथि नेटखौनो अपेन खालामनाय वाट्सएप स्टेटासबो नायनो हाखाया माने सानाव ओरैबायदि आरो बानायगोन गाबोन भिडिअ मोनसे बानायगोन गाबोन हरनि बिदिनो 12ता 1 आपल'ड होगोन आं ओमफ्राय नोंसोर समफोर नायबानो जाबाय आरोखि Bye bye. Good night and good morning, all guys. Terus duku daman udah lu udah lu ngomongin